दिनै साम' हाथाइ प्राइमारिनि बेन्दोंनि सिङाव थानाय एपिबिनि दैदेनगिरि गाहाय नेहाथारि मानगोनां दुर्गेश्वर रामसियारि बिथांजों लोगोसे सा 12 एपिबिनि सोद्रोमाफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोनि जिखिनि नेमखान्थिफोर बा जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जिखिनि आदर्श बे आदर्शखौ मोजां मोननानै बिथाङा जों जइन जाफैदों। बिनि थाखाय आं गिबियावनो बिथांमोनखौ जोंनि दोलोआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो आसा खालामो जोंनि कक्लाबारि समस्तियाव गुबुन गुबुन दोलोनि गोबां दैदेनगिरिफ्राबो जिहेतु जों दा आथिखालाव रायलायबाय दं गोदोर बिपिएफनि दैदेनगिरि गेदेर एपिपिनि दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा जिएसपिनियाबो गोबां सावरायबाय दङ। आं आसा खालामो खम समनि गेजेरावनो कक्लाबारि समस्तियाव गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्रा निस्सय गोबां जइन जागोन आरो बे जइन जानायनि उनाव जों बेखौ रोखा खालामनो हायोदि जोंनि कक्लाबारि समस्तियाव गुबुन गुबुन समस्तिनि बायदिनो जोंनि कक्लाबारि समस्तियावबो इउपिपिएलआनो देरहागोन। दिनै सा 12 एपिबिनि दैदेनगिरिफ्रा जइन जादों। आं जोबोद गोजोननाय मोनदों गाहाय नेहाथारि बिथाङा जइन जानायनि थाखाय। आसा खालामो बिथांमोनजों सावरायनायनि गेजेरजों जों नैबे साम' हाथाइ भिसिडिसिखौ बा जोंनि समस्तिखौ जों जौगालांनायनि जिखिनि मावफारिफोर सावरायनायनि गेजेरजों गुबुन समफ्राव मावलांगोन होननानै जों मिजिंथिना लानो हायो।